दिनैनि लाइभआव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। एसे मेंग्रा मेंसि दङ, दुगैनोबो बादोंलै गोजांदों। दिनैनिफ्राय आं रायसिगोन बड'लेण्डखौ गारनानै गुबुन रायजोआव बिरखारलांनोसै। जोंनि बड'लेण्डनि आंगो लोगो नोंथांमोना फैनायफ्राव मासथि नोङो बड'लेण्डखौ गारनानैहाय थांनो ओंखारबाय दिनै गुबुन रायजोआव, माने गुबुन हादोराव। दा रुम भारायाव दङ। ओरैबायदि नै रुम भाराखौ नायनानै लादो। एसे स्टिं दागनानै sorry I'm sorry माहाय दोननांगौ जाखो? खोनानांबायलै जासिनि नेटआबो नांनो नागिरा माथो। हाय ब्र' निजोम ब्रह्म। हेलौ टिभिआबो रिसार्जआनो गैया बाल। फुब्रेलाबायना गालांजोबगोनलै आं। Mày có xuống đến mày nga sao này đang bị nó रिसार्जआ है दासैलै रिसार्ज गैया मोनगैया। गेमिं लेबर। हेलौ आदा। हाय सोरफोर थांबाय माथो। जौमोन बसुमतारी अबाव दं आसोल? आङो निउ बङाइगाव दङ, निउ बङाइगाव। सोमखोर गयारि हाय हेलौ। नेरसोन भिलेज अबेसिम थांनाय रा फंबाय? आङो दा गिबियाव बेंगलर थांगोन। फुलमाथि मुसाहारिया माथो दानफिनखो? मनि गेमिं दे थांनोसै। अबावबा थांदों नामा आदा? आङो बेंगलर थांनो ओंखारदों। दा नोंथांमोननो एसे लाइभआव खिथानोसै। निजोम ब्रह्म माथो ओंख्रि जानाय? ओंख्रि जानाय माने ओंखामखौनो मोनजायाखै दाबो। ओरैबायदि उखै हाबनानै दङ। बाइक गंसे लांफानो नागिरदों R15। बेखौ पेकिं खालामै सानसे दिनैहाय पेकिं खालामनानै दासो सफैदों। ओमफ्राय निउ बङाइगावनि एसे सोनाबहा मा होनोमोनलाय कामाख्या हटेलाव दं। मनि गेमिं आंबो थांगौमोन। टिकेट दानदो अनलाइन दाननो कनफार्म जागोन। आं अनलाइन इसि दानदों वेटिं। फैनाय समावहाय एकदम गवाजों बेरायबोनोसै, एसे ब्लगिं लाबोलाबायनोसै। सान्थौ मुसाहारि मा खबरा बिदिनोसै। गावनि जायगाखौ गारना थांनांसै नालाय, बेनिखायनो एसे दुखु मोनदों। थांनो बादोंमोन थांमारनोसै। औ मा होनदों निमिथा बसुमतारी थांमारनोसै। गुड मर्निं सिनायदों आंखौ। नामखौ मालाबा लाबाय मोनदों, ओमफ्राय हमनो हायाखै। खोन्थाहरदो। बर' वेल भिडिअ हेलौ हाय जुदास नार्जारि माहाय दं बस? बावबाय थायो हटेलनि नामखौबो।
कामाख्या हटेलाव दङ निउमायाव ओंखाम मोनजायाखै दाबो पद्मनि निजोम बेवाइनि नामा पद्मनि नाया निजोम ब्रह्म साबेसे थांगोन र' आं हारसिंमोन ओमफ्राय दा नैबे फंबायखौ लोगो मोनदेरबाय स्टेसननिफ्राय लिंनानै लाबोबाय आं सानैजों थांनायसै होननानै निजोम ब्रह्म बेंगालियाव बेंगालिराव जायाखिसै लिरनाया बेंगालर लिरनाया जायाखिसै जे नार्जारि मोजां थांगोन लस थांगोन मा खालामदों जिरायनानै दंलै दायो प्रेमलि बसुमतारी मा खालामनो थांगोन ब्रदार बड'लेण्डखौ गारना उफाय गैया गोरिब सुबुंफोर नालाय उदैनि गरसे गरनै आदार नागिरबायनांगौ जायो आं हायद्राबाद दङ सार हायद्राबाद दालाय अल बड' मिउजिक जिपसन बसुमतारी दाय फैदो थांगासिनो बेंगालर मा जायगायाव फ्रम चिरां खुंग्रि आं बेंगालर कामादनालियाव थांगोन कामादनालियाव डाइरेक्ट मा खालामनो थांगोन ओरै एवदलाबायनोसै उफाय गैया जा गरसे गरनै मोनो बेखौनो लानोसै एवहैनायसै मोजां थांगोन ट्रेना फ्लाइटजों ट्रेनसोलै फ्लाइटनि टिकेट दाननो हाया गोरिब अबस्था मानसियालाय बहा थांनो आदा बेंगालर थांनो एसके बड' ब्लग देलै नोंल' थांदो थै फैब्रा दाबो टिकेट दानदो फै गाबोन फुङावसो गाखोगोन आं 9:30 आन्थनि मोननाव दा आन्थनि दे मोजां थांदो थांगोन मोजां एवनाय जाखोमानो नाङा दे होद आं जाखोमायो एकदमबारे फेन्दाल' सिखोमाना जाखोमागोन आं आंहा नायनो मोननाय नंला फरायनाय टाइम जाबाय दे फरायदो एग्जाम जासिगोन दे फरायदो दे नार्जारि इउटुब चेनेल मोजाङै थांलै फंबाय दे थांगोन मोजाङैनो वेलकाम आदा अफ्रि बहा दं आङो कामाख्या हटेलाव दं निउ बङाइगावआवहाय बेंगलर थांनो ओंखारबाय फुंनि 6:00 समाव ओंखारबोदोंमोन आं बाइकखौ लानानै दा पेकिं खालामै मायै सानसे जाबाय 2:00सोआवसो हादों ओंखाम उखैनायाबो हाखाला आंजों फै आदा बबे जायगायाव बेरायजोबगोन र' ब्लगिं खालामजोबगोन बेंगलराव ओइ आदा बाजैखौ खोन्थालां बाजैयानो गैयानो नै माथो बाजै नुदों नोंसोरलाय गैया है बाजैनिल' दाहोनदालै नोंसोर बाजैयानो गैया बाजैनिल' दाहोनदा
Dao soka birdों हनै एसे बड'लेण्डखौ गोसो खुसि गालांनोसैलै साननैसोनि थाखाय साननैसोनि थाखायल' होद आं बिदिखौ फरायनो रोङालै ओंखाम जाखांबाय नामा आदा जायाखै थारगुजौ नामाबो थारगुजौ बुंबाय दा फाग्लासो बर'नि गब्ला गला गला नाम दंलै आदा मा खालामनो थांगोन बेंगलराव प्लिज खोन्था हरलाय आं हाजिरा मावलाबायहैनोसै माने एसे थोब्ले माब्ले फैसा जादों मबाइलाबो आंना थाबथासै जाले फैसायानो जाया हनै खालामब्लाबो मबाइल गंसे बायनो होननानै दा ब्लगिं खालामनायाव एडिटिं खालामनायाव एसे प्रब्लेम जासै बेखायनो एसे हाजिराफोर मावलाबायनानैहाय बह्रायदेरनानै बायनोसै आं गंसे वान प्लास लानोसै वान प्लासआ मोजांनो भिडिअ खालामनायाव बिनय बर' पुनेयावलै पुनेयावसो पुनेयाव आं बार थांखांबाय पुनेयावहाय बेरायग्लिजोब्बाय आङो जायगानि नामखौ मिथिया ओमफ्राय पुनेखौ बेरायग्लिजोब्बाय आं मुम्बाइ होन पुने होन आं बेरायग्लिजोब्बाय मुम्बाइआव 8 बोसोर थाना फैनाय मानसि आङो अफ्रि दैमारि होलांनाय मा होलांनोसै नामा फंबाय दे होलांदो जोंबो नायबाय थानोसै औ थांनोसै आदा सम मोनला होनोसै ससियेल मिडिया अफ्रि दैमारि खामानि मावनो नामा औ खामानि मावहैगोन आदा मास मोनब्रै मोनबासो मावनानैहाय गिदिंबोनायसै गप्र लानो नोंदां एसे मोजांनो गप्र फिसासानो गप्र हिर' 9 एसे खामानि मावनायजों सोसन सोसा बायनोसै खुनुरुखुम थारगुजौ दे बायदो आदा मोजां जाफुंथों साननाया जाफुङा आं मिथिया नामाबो मुस्लिमनिसो मानसियानो मुस्लिमसो ना मा जाखो मैयानि मालि बिथानि फुटबल मेचनि ब्लगिं खेबनाया मा फार्स्ट रलाखौ दाननानै लाजोबफ्लांदों 4 मिनिट मानि गैया ओरैनो गज' हगारबाय आं पाब्लिक खालामाखै दाबो ओरैनो दङ दाननानै लाजोबदों ना मेम'रि मोनसेयाव थाबोखो मिथिला दहाय जराय नागिरबाय गैया भिडिअ'आनो नेटआबो माथो लिमिट जाबाय दानो फाग्लासो क्रिसमास जाला क्रिसमासखौ देग्लाय जाथ'ला फैगोन बोसोरावहाय मोजां जानोसै एसे थाबैनो फैफिननानैहाय दा मेंनाय मोनबायलै रुमा माबायदि एसे खिथाहरदो दे रुमखौहाय नै सानैजों 800 थाखा लादों जानाय मोनजायो होनदोंमोन दाबो लाबोआ माथो एसि दङमोन दा गोजां बोथोरावलाय ओमफ्राय एसि होजाबायनो ससियेल मिडिया निजोमा फैला नामा ना बेवाइखौ गारलांनो मोनबाय बर'नि
say all the best, bro. Thank you. TV देखायग्रा रिसार्ज जोबनायजों दा टिभिखौ नांफिननो रोंबावा दङ नैबो गैलाबायना लादोंमोन दा रिमटखौनो आंथ' रोंखाया टिभि बाहायफेरि मानसिना सोरदि लिरनाय नै बे लाइजामा माला सहैगोन बस सानथाम लागोन नामा गाबोन गाखोला पास थारिखआव गाबोन थिननाया 5 थारिखआव मोनहैनो हागौ सानजौफुफ्राव मोनहैनो हागौ 5 थारिखआव सानजौफु नङाब्लाबो साननि 2टा बिदियाव मोनहैनो हागौ बड'लेण्ड गस्पेल बहा थांगोन दादा नों बेंगलरावनो दंना बहाय दं बड'लेण्ड गस्पेल खोन्थाहरलाय बड'लेण्ड टाइगार थास' बिबार फुजायलु गोनांखौबो लाफादा जे नार्जारी बर'नि आं लिरनाय बे लाइजामा आदा लाइजामसोमोन नामा बड'लेण्ड गस्पेल आं मुम्बाइआवसो दादा मुम्बाइआवलाय मा खालामनो थांलायखो सिख्लाफोरजोंसो नाफामफानाव थायो नामा नोंस्रालाय सानसुमै बसुमतारी मानो थांनांगौ जाखो र' उफाय गैया गोरिब न'खरनि मानसिफ्रालाय जेरावबो थानानै जाहैनांखागौ जोंनोलाय माथो होरोङो जोंनि सरखारालाय जोंनोलाय मा मावनानै जानायनि केपासिटि खालामना होनो रोंदों कम्पानियानो दं ना मोजां जायगायानो दं जोंनि थाखाय मावनानै जानो लेखा रोङाब्लानो गैयानो मोना लेखा गोरोङानो हाजार बुरायनानै दं साख्रियानो मोनाखै आरो जोंलाय मोसौजों नांलायग्रा मानसिफोर गाबोन बेसे टाइम गाखोगोन 9:30 गाबोन सनिका बाग्लारि बहा थांनो ओंखारदों आदा बेंगलर कर्नाटक स्टेटनाव बेंगलर सिटि बिनय बर' माखौ मिनिदो है सिनिबा नामा गला दंलायखानो मिनिनो ओंखारदां माबा थार गजनो गब्लानो दंलाबायो दुगैनांसिगोनलै लेथ्रा मोनबाय ट्रेनावथ' दुगैनो मोनखाया मानसियानो ओरैबायदि डिस्टार्ब जायो इसिसो जागोन ने जोंनिया लिमिट जाबावबाय रा नेटआ फाग्लासो 19 मिनिट दसे सम लाइटआव जिरायबावनोसै एसे टाइम पास जानाय ससे ब्लगिं खालामनायसै 5 मिनिटसो ट्रेनाव एसे गाखोजेननायाव एसे ओंखारहैनायाव एसे दे मोजाङैनो सहैथों गोजोननाय थाबायलै सानसेबो बोर हरनायनि थाखाय दानिसिम रोजा साबायखर बावहरनाय थाबाय वाट्सएपआव सोरजों हरनायखो एसके थांबाय नामा मा होनखोथाय डिलेटबो खालामफिनबावो SMS हरनानै फाग्लासो जा जोङो बिदि SMS हरनानै डिलेट खालामग्राफोरखौहाय गेलेनो बाखायोलां बिदि डिलेट खालामग्राफोरजों
गुथाल ब्रह्म दे फैदो ब्रदार महाय दङ गुथाल ब्रह्म चेन्नाइआव होनदों नामा पद्मनि दा सिगांनि बायदि नंला बिन्दासै नोंना नांलायला दा दाना राबिर ब्रह्म दासो नायदों ब्र लाइफआव फैनायनि थाखाय नाजावबाय इसोरनि अननायजों नाजावबायनो निमिता बसुमतारी दा साबेसे नायगासिनो 23 जन 28 जन लाइक होना थांबाय 23 जन दायो नायगासिनो दङ 23 होनो नामा बिदिखौहाय बर'आवहाय बर' बाहायफिनिफ्रानो सालायफ्रानो थांलालै औ ब्रादार चेन्नाइआव थेंक इउ खोन्थाहरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नेरसोन बसुमतारी मोजाङै मोजां सफैथों गुमै दे बोर हरनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय नेरसोन बैनाय गवायावबो थांगोन गवा सेन्ट सेबास्टियान गार्डेनखौ देखायनांगौ नोंसोरो आरो बै जे माबा केथलिक मिसननि सासे फादार थैनाय दंना 400 बोसोर जानानैबो दिनैसिम मोदोमा सेवाखै बैखौ नायनो थांगोन आं गवायाव दिन्थिहैनांगोन बैखौ नायहैगोन बेयाव थांनानै नायहैब्ला एसे पापफ्राबो निमाहा मोनोनो थांनानै नायहैथारगोन दा सिगांनो 400 बोसोर दा 500 बोसोरनिबो बारा जाबाय खोमा नाथाय बिनि मोदोमा दिनैसिमबो सेवाखै आसिगुर लावो ब्लेकजों हाला थै ओंखारोनो बेखौ नायथारगोन आं जोबोद गोसोखा नायथारखागोन रोदोम नार्जारि मय थांनाय भाई बेंगलर बेसेबां गोबाव थागोन आं उपराव थागोन 6 मास ओइ लाइक फैनायखौ मानो फन हरोब्रा लाइकफोरखौ नायनो हायाखै नामा थोद ओइ ब्र आलायारन फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामहोलायनो दिन्थि नोंनि सापर्टारफोरखौ ब्र आलायारन बबे आलायारन ट्रेनाव मा होनखो ट्रेनावलै नों ट्रेनावसो दं नामा ना मा जाखो A1 मोनसे मोसानाय दं सल'मन बसुमतारी मोजाङै सहैथों दे आथुरा मा होनखो बर'नि अब्ला भिडिअ खालामनायाव मा बाहायो बुजियाखिसैलै मा होनखोथाय मेखि ना मा होनखो माथो पेमेन्ट चेक खालामनो थिनलाबाय फन पेयालाय र' नायनि check your bank balance on Google Pay गैलानो खोमा
बेलेन्स नायनो थुनलायनाय check your bank account balance anytime आरोखि ट्रेनाव दायो बिन्दासै होनदों सिगांनि बायदि नंला है माथो वेटिंआ रोजा रोजा 200 जन गाहाम 300 जन गाहाम दं माथो वेटिंआनो गाबोननिबो डेन्जार वेटिं दं 250 जन सिमा दङ दुगैनांसिगोनलै नोंखौ लोगो हमना नोंजों खोथा रायज्लायनो गोसोखौ गोजोननाय मोनो मोजां खोनाग्रा माइकखौ होनदों आं आदा ओमफ्राय दाम लायोलै साउन्ड मोजां खोनाग्रा माइकआ वायरलेसआसो मोजां बे मोनसे दङ वायरलेस बेसो मोजां 30,000 मा लायो ओमफ्राय मोजांसिन खोनानायनि नांगौ होनोब्ला बया माइक ला बे वायर गोनाङा वायर गोलाव गोनाङा गोदोनाव थेबग्राया बरिया साउन्ड क्लियार बया माइक 799 सो लानो हागौ दामा 800 थाखाल' बांद्राय नङा मानो लोगो जिबि ब्लक मानो लोगो दाखालि नाखाथि हाजोआव लेवार अरहोनाया मानदों दासो आग्लासो आंना दासो फैदोंलै दादा दे फै आं दोननायसैसो नै 6टा जाहांसिम थानोसै ओमफ्राय दोननोसै सोगोमदाव नार्जारि आंबो थांगोन बै सप्तायाव दे मोजाङै थांदो ब्र दे उफाय गैयाना जोङो थाङाला जों गोरिब मानसिफ्रालाय बहायथो मावनानै जानाय बे लेखा फरायनाय गारनाय मानसिफ्रालाय साख्रि गैजायिफ्रा बहाथो मावनानै थानो माथो मावनानै थानो जेबो बिजनेसआनो गैया आरो बिजनेस मावनो माने मा मावनो दंनाय माने हेब्रे नाब्रे बिजनेस दा जों मावना जानो थाखाय एसे कम्पानिफोर खुलिना होब्लासोमोन बे हालुवा जानानै थानायफोरनो मावनानै जानो हाल गैयिफोर मावनानै जानो बेफोरखौबो गैया माथो इन्डास्ट्रिनियानो फैया जोंनिहा मिस्टार एलबार्टसन नोंनि उनाव थानायना माथो बाइकआव जोबदोंमोन नामा बाइक नारनाय महाय बाइक नारनाय नुखो नोंसिनिथ' बाइक नारदों गय नारदोंमोन रा थावानो जोबमा फैदों बैयाव हाग्रामा ब्रिज गुदियाव थांबाय ओमफ्राय फैफिनबाय हाब सिनाय मारदोंसो बर'नि अब्ला नों मानो आदा आलफ्रेड बसुमतारीखौ लोगो हमनाय भिडिअ खालामाखै आदा लोगो मोनालै इसोरखौ गिदिरसैना एकदम उदालगुरिनो कार्बि आलंनो डिमापुरनो बानो थाहैयो लोगो मोना बिसोरखौ मानसि गिदिरफोरखौलाय बहा लोगो मोनोलै जोंलाय उनखि उनला मानसिफ्रालाय नायोनो नायनायालाय आंनि भिडिअखौबो रायलायहरो मालाबा
आंबो रायलायहरो बरिया रायलायो आदा आलफ्रेदना बरिया रुइदोब नेटना जाला सथिबो बे लाइभ नायनानैसो माबा बुखादों इयो फन बुखादों इयो राजिबुरिया फन बुगासिनो मा फाग्लाया जोङो हाजिरा मावनानै दासो गदोंनो एलै मावनानै जाथ'दो आरो थाङोबा थुआंजोंहाय थोरसि सुलाबायनोसै माथो उफायरा जोंलाय बिदियाव मावनानै जाहैयाबालाय वान मिनिट थानानैहाय आं लाइभखौ फोजोबनो सानबाय मेसेज जाबलायनानै दं ओमफ्राय दुबाइयावसो आंना दुबाइयावसो दा पासपर्टआनो गैया दाबो दुबाइ खामानि जाथ'वाखै दाबो बस मा खामानि मावदों दा एकदम बिजिलाय गारि साबियाबो खिथिं खिथाव दंजोबो सिफियावनो सिफियावनो खिथिं खिथाव दंजोबो गारि साबियाबो ओरैबो गंनै R150 सिख्लाफोरजों दाब्लिं गाखोनायनि मजायानो बेलेगखा लोगोफोर बरिया R150 दाब्लिं जाबनो दा अन्थाइ दिखोनाय मोदोमानो अन्थाइ दिखोनाय खामानिखौ आंबो मावखायोरा जोंदाव बसुमतारी बड'लेण्डनि अनगा अबेयाव थांनो सानखो ब्र उफाय गैयालै जोंलाय माथो मावनानै मोनजायैयावलाय जा हायो गरसे गरनै लायनायसैलाय बन्द खालामनो नाङा सोर फैखो आदा बेंगलराव आं हारसिंल' फुंखा बसुमतारी ओमफ्राय से फंबाय दंफायो नै गामिनि आलायारन फिल्म प्रडाक्सन सापर्ट खालामनो थिन भाई आलायारन फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलखौ नोंथांमोना जाय लाइभआव दङ आरो लाइभआव नायफैगोन बिथांमोना बे आलायारन फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलफ्राव थांनानै सापर्ट खालामहैलानो जाबाय भिडिअफोरखौ चेक खालामहैलानो जाबाय बिथाङा रिकुवेस्ट खालामबाय थादों बिथाङाहाय पाब्लिकनि सापर्टनि गोनांथि दङ बेखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय जायफ्रा सापर्ट खालामहैनो बिथांनि भिडिअफोरखौ थांनानै चेक खालामहैलानो जाबाय आंनिफ्राय बेखिनियानो आरो खावलायनाया बयबो सापर्ट होलायनांगौ आरो बयबो एसे एनै खामला मावनानै हाजिरा मावनानै मोनजायाखैजोंब्लाबो एसेब्लाबो गरसे गरनैब्लाबो बेफोरजों खामायनानै जाथों
बेयावहाय नोंथांमोननि सापर्टनि गोनांथि दङ। माथो बिटिआरआव सरखारि जब होसोदोंनो मानो बाहेराव मा बिटिआर मा सरखारि जब बेलाय आदाया कम्पिउटार गोरोंब्ला मोजां खामानि मोनगोन नों आदा। आं रोङालै कम्पिउटार। थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय। ओमफ्राय आदा आंनि लोगोखौबो लाबोफारा माने नोंनि लोगो सोर? थोनहर गाबोन थोनहर। गाबोन 9:30 ट्रेन दङ। वेटिं दानहोदो जोंहा एसिसो ओमफ्राय वेटिंआ जोंनिया बेनो एसि टिकेट आंनि एसि वेटिं। टिकेटआ दाबो जायाखै नोंथां आंनिलाय। बेयाव थांबालाय मा लोगो नांलायगौरा हारसिं थांलाय फैलाय खालामना। हिनजावफोरबा लांफानाय जानाय नङालै। एकदम दोनखारदों होननानैसो दुमा दुम होजालाबायगोन बे। साला इउटुबारा हिनजाव दोनखारदों होजागोन दै सयथिबो। दोनथ'नोसै नामालै फोरने? ओंखामा खयथायाव मोनजायो सहैदोलै सोंहैदोलै। बे मुगायाव थांनो थांखि लाखो सुखे? कर्नाटक स्टेटआव थांगोन। कर्नाटक बेंगलर सिटि। जागोन दे आदा होनबा। मा जागोन दे माने थांग्राया हिनजाव मारमोन नामा? दाउट दङ क्लियार खोन्था। नोंखौ नुनाय नंला माथो आदा। भिडिअ खालामब्ला आं सनितपुरनि आदा। भिडिअखौथ' खालामगोन लाबोबाय थागोन ब्लगिं लाबोबाय थागोन एकदमबारे गिदिर गिदिर श'रुमनि ब्लगिं लाबोगोन। बिशाल मार्केट माबा मिडिया मार्केट बेंगलरफ्राव माबा फिथे मार्केट दङ। मटर साइकेलनि मार्केटाव ब्लगिं खालामलाबायगोन। सिटिफ्राव ब्लगिं खालामलाबायगोन। शर्मा जानाय मा जानाय दिन्थिलाबायगोन। गोथाव दिन्थिगोन। आं मेम'रि बायना लानो हायाखै दाबो। मैयानि ब्लगिंआ 4 मिनिट फार्स्टनि माबायानो दानजादों इन्ट्र'आनो 4 मिनिट। दा होनो हायाखिसै आं। रिमन्डा रिम'टायालाय माथो खर'सो साबायलै आंनिया थिंखौनो। गोजां बोथोर फैलायबाय। आर 15आव दाब्लिं गाखोनायनि मजायानो बेलेगखा। गोजांलाय गबायसो माथो। गोजाङाखै माथो फांखा होबाय ओमफ्राय मजायानो बेलेगखा। मा दखानाव सोंहैदोलै खयथायाव मोनजायो। ओंखामा उखैथारबाय माथो। टाइमा
5:40 जाबाय नै 5:40 जिबि ब्लग लोगोआ गर्लफ्रेन्ड दंना गैया खोन्थाहरा माने सनजित प्रडाक्सन हेलौ हाय ब्र हाय हा बेंगलराव खामानि मावब्ला बेफोरबायदि जिरायनानै लाइक होनो मोनगोन बे ब्लगिं खालामनो मोनगोन बे सप्तायाव खनसेल' सुटि मोनगोन बेसे गोबाव थानायनि थांखि दं थांखिया 5-6 मासल' बारा नङा आरो गोजौआ फैफिनलायबाय आदा नामफ्राखौनो असदा लायो फाग्लासो खाना कितना बाजी मिलता है होननानै सोंफैलाय मा थांनाय हाय आदा मा खबरा बिदिनोसै हेलौ आदा इजराइल ना इस्राइल जाखोब्रा कान्ट्रिनि नामखौनो लाखायो नेरा एसे स्राय थारिस स्रायनो बागुरुम्बा मोसानानै दिन्थिहरदो मेंगारनायनि गानफोर लोगोसे स्राय खन्ना हगारदो अलंबार नार्जारी मा होनदों मा खालामदों दङ ओरैनो जिरायनानैहाय टाइम पास इस्राइल दैमारि आंनि नामा बेनोलै आदा नामखौ मिथिनानै मानसिखौहाय ख्रिस्टियान जागोन बायदि मोनबाय आं ब्रिजेन गयारि बहा थांदों आदा आङो थांगोन कर्नाटक स्टेट बेंगलर सिटि खामारनालि होननाय जायगायाव बर' मोजां ना ब्र खबरा मोजांलै नोंलाय माथो नोंथांमोना फेसबुकआव भाइरेल जानायखौ सोर नुनो मोनखो बे मोसानायाव ओरै फेन्दा जोखावलायनायखौ सोर नुखो फेसबुकआव भाइरेल जानायनि भिडिअ फेन्दा जोखावलायनाया दरजा फांथेना मोसानाया बेसे मोनो दलमाया सिगां आं मावनाय समावहाय 16,000नि खाथियावमोन दाबा बेसे मोनो गोबावसै थाङिया लाइभ हगारबाय था लोगो हमजानो इन्टारेस्टिंसो आं नुवाखैलै मैया नायनानै मिनिबाय थादों आं रस्टिं खालामनांदोंमोन ना दिनैहाय बेखौनो ससे एसे इन्टारेस्टिं मिनिहोनायनो दा गैया ओरै मुंसे जाना होलायबायना खामानिया हाखु दाखु ओंखारनांबाय फुङावनो मोनायाव हाखु दाखु भिडिअ खालामनाया ससे स्ल' दानफ्लांबाय
रुमालाय एसे साफायानोमोन next time I'm waiting English रोङाब्रा बेटारिबो गैला सार्जआनो होनांसिगोन ब्लुटुथसो होगासिनो आं दा बेफोरबायदियाव उन्दुबाय थानो मोनब्ला गामिनि सुबुंफ्राखौनो बावगारगोनदां एकदमबारे गैजायाला बेफोरबायदि थसक सायाव बेफोरबायदि बिल्डिंआव उन्दुनो मोनबाथाय माहाजोनल' मोनना लाखायो ओइ नानि बिमा फैदोलै साना हाबलायबाय हेलौ आदा बहा दं निउ बङाइगाव मा होनदोंमोनलाय कामाख्या निउ बङाइगाव कामाख्या माथो होनदों ओंखामाखौ जाथ'वाखै खयथायावनो बेखौनो लाबोनोसो दागौमोन मा खामानिरा आदा आंबो थांगौमोन आङो चाइनिस हेल्पारसो मावोलै फंबाय बिराद बिजि जायो आंना चिकेन ललिपपनो चिकेन 65नो चिकेन चिल्लिनो माबा मिन्स' थिनस' लायनोलै बायदि बायदि एकदम फ्राय चिकेननो मानो बानायनांगौ आंना एकदमबारे बेदरनिल' खामानियानो आं बांसिन बिदिसो मावो बिराद मोजां मोनो ओमफ्राय मावनोहाय बिदिखौ मालाय गोरों गोरोंफ्रा 40,000 30,000 25,000 बेथन जायो बांद्राय रोंस्रायाबो जाहैबाय दा मावबायबो थानो मोना 15,000 16,000 खम जानांगौ जायो जोङो एसेसो खामायना लानोसै गयनि हाग्रा एवनांगौमोन थाबोजोब्बाय आंनिया माखासे गयाबो थैगासिनोसै एफा गिदिर गिदिरानो गिदिर जंना थैयो बिथरायानो राननो 10 दालसो थैबाय दां ओरैनोबा दासो फिथाइ थायहांदों दा चिकेन ललिपपखौ देखायहर माब्लाबा लोगो देखायगोन र' माबोरै बानायो मा मा होनांगौ खिन्थागोन नोंथांनो देखायगोन सिन्था दाखालाम बेफोरखौ चिकेन ललिपपआवलाय मा मस्ला दंब्रा जेबो मस्ला होनाङा गयाबो थावनाय दे गावल' जाबोबाय ओमफ्राय आं लाबोआखिसै लिंखाबाय आङो दाख्लैसो गय होनबाथाय थैनानै थांखांलाय बायहेरायाव खोमसि जाबाय नामा जायाखै दा एसे मिडियाम खालमासि 3 बोसोर थानानै हिनजाव लाबोनोसै हिनजाव लानो 3 बोसोर थानानै हिनजाव लाजालाबायालै खस्थ' मोननाय मोननायाव लाबोना 30 बोसोर गाहाम जानानैसो हिनजाव लानांगौ आंबो गय जानो लुबैदों आं नोंथांमोननो बायहेरायाव एसे दिन्थिनो बेनो हटेल सका ओमफ्राय दा एसे बेरायहैनायसै बेयावहाय बायहेरायाव नोंथांनो देखायनो एसे ओरैहाय मा मा दं नायदों नै मा मा मोनो नै नायदो नै सिङाव मेदाम दं दखानदारा
ओरैथ' दं गय दखानदारा मा गय दखानालाय ओइ साबि मारिनो नांगौमोन सेन्देल दखान दङ नै मा बाजार होनो मिथिया बे निउ बङाइगावआवनो गोलैयो ओरै माबा एवगासिनो दं ओमफ्राय ट्रेन नामखौ नै ओरै नायदो र' आं गय जाग्रोनि दे फरायथ'ला आं ओइ बुस्थु मोजांसो मोनो बैयावहा हनै तामुल गय जानोलै लोगोफोर ओइ दखाना गय जाग्रोनि दे र' सोरबा सिखावफोर हाबहैगोनलै रुमा सालियाखै सालिनांगौमोन गारि साबि गारबोजोबदां ओमफ्राय Kusi bisikin mo. Mama जानो मोनजागोन बेयाव खबर र' बिदिनोसै खबर सबर मोजाङै दं दासान्दि बे मैगं बाजारमोन बैयाव नै ओमफ्राय ओरैबा मा फानो मिथिला बायदि बायदि चिकेन ललिपप बायदिसिना फानो बेयाव बे बिल्डिंनि सिङाव दं जों फार्स्ट फ्ल'राव बे लाइटखौ नायनो हायो नोंथांमोना मेदामबो दंनो दखानदारा ओरैबायदि मोदानो लाइटना फाग्लासो थाबनो दा जों थानाया बै सिङाव हाबलांनानै मोनो बे सिङावल' थानांगौ बे सिङावनो आरो जोंनि रुमा एसे फिसा लाइटनिसो ओरैबायदि मोदानोबो लाइटना सेन्देल बायनो फैग्राफोर नायदों दोनथ'नोसै लोगोफोर दिनैनि लाइभखौहाय आङो बेयावनो फोजोबनोसै दाथ' लाइभ फुनाय जानाय नंला गाबोननिफ्राय गाबोनथ' अखानायलानो ओंखारनांगौ जाबाय 9:30 ट्रेन गाखोगोन ओमफ्राय ओजों सहैनानै नायनोसै एसे ब्लग देखायलांगोन नोंथांमोननो ओरैनो 3 सेकेन्ड 5 सेकेन्ड बेफोरबायदि क्लिप लालांनोसै मोनहैजासिम नोंथांमोननो देखायनोसै दा बेनो बाजै महाय बाजै मोनलाबायनांगौ दुखु नांथावलै थाबैनो फैफिनगोन आं बारा गोबाव थाहैनो हाखाया माने गामिखौनो गोसोखांबाय थायो गारबोनोनो ओंखारोमोन गामिखौनो ओरैबायदि
माने न'फोरखौबो भिडिअ खालामना लाबोनोसो सानबावदोंमोन आं नायबाय थानो भिडिअआवहाय गैया इमारजेन्सि जाबाय फुङावहाय माहाय दङ दा निउ बङाइगाव कामाख्या हटेलाव दा बुंनो हरसे रुम भारा लानानै थांसै ओमफ्राय गाबोन साराय नयथायाव ट्रेन जों 8टायाव बिनिफ्राय ओंखारगोन आधा घन्टा 1 घन्टा जिरायनोसै स्टेसनावहाय ओमफ्राय ट्रेन फैब्ला गाखोनानै थांसै बाइकआबो गाबोनसो थिखोखागोन दा बेनो लोगोफोर आङो दोनथ'बाय दे चार्ज गैला मबाइला माखासे जायफ्रा आंजों लोगोसे जोबजासिम लाइफआव थादों गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासिहरबाय नोंथांमोननो बयनिसिमबो दा बे लाइफखौ आङो दिनैनि लाइफखौ बेयावनो दोनथ'बाय ओमफ्राय लाइफ फैया एसे सप्तानै जानो हासिगौ दिनैनिफ्राय बेखिनियानो आरो गोजोनथोंसै नोंथांमोनखौ बयखौबो लाइफआव थानायनि थाखाय एसेनोसै बाय बाय मोनाखैला खनसे बयखौबो हौवाब्लाबो हिनजावब्लाबो गोसो गोरबोनिफ्राय अननायजों खुलुमबाय आं गोजोन्थों लोगो गोजोन्थों बाय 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 बाय